सिबिं ना ओरैबायदि देमा देमा देमाल'नो जाखादोंलै सयथिबो बा बा देनजारखा गोबोर बाजाराव फैदोंमोन गोबोरखि बाजाराव ना ओरैबायदि देमा देमाल'खानो गुफुर गुफुर सिबिं दामा सिबिङा बेबाराव बारा दाम जानाय नङादां गोबोर बाजाराव फैदोंमोन आं बैयावहाय फिसा मोनसे खामानिनि थाखाय जोंनिया नैबे इस्लारि बाबु सोमदोन बाबु एमजे बाबु बिथांमोनबो दंफायोमोन ना बिसोरो दिनै माखासे गाव गावनि खामानि बेक्तियाव एसे बेस्थ' थानायखाय दिनै फैनो हायाखै मालाबा फैगोनदां नैबे जोंनो बयलारजोंनो मारिबोदों एसे देमा देमा सिबिंखौ नायनो फैदों आयना बाजार एफआरसिनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि बिसोरखौ लोगो लाफैदोंमोन ओमफ्राय नैबेजों रोमै रोमैनो भुटान हाजो सिबिं ओरै गोगोम सिबिं थ' जों थांबावनि एसे ना मोनसे जायगायावहाय बे बुरिया मा लाबोखो फाथो सेरना गामिनि लामा ना ओरैबायदि गाज्रिखा बियो जाहैबाय सेलेकाव थांनाय लामा आं आयना बाजाराव थांदोंमोन मोनसे फिसा खामानिनि थाखाय होनानै माखासे खामानिया जाबोबायबो ओरैबायदि अबस्था गाज्रिखा नै लामाया माने नों गोसा सालायनो माबा ना माइनि अबस्थाखौथ' आरो दाबुंसै बैयाव नायलांबावनि एसे बे जाबाय फेरेंगानि समस्ति गोग्लैयो मायाव माब्रै जायोथाय लामायाबो नै ओरैबायदिखा सेलेकाव फैनाय लामा बियो सेंग्राफोर स्टुडेन्टफोर फैदों आंनि बबे स्कुलाव फरायोथाय बिसोरो ओरैबायदि देमा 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 साइजल' नुदों नै बेफोरबायदि माने ग'प्र'जों खेबनो हायासै दै आं माने ग'प्र'आ बेटारिया जाला नालाय ओंखाय मबाइलजोंनो खेबदों जाखिनि हायो नै माइनि ओरैबायदि मोजां जादों नै ओरैबो नायदो ओरैबायदि मोजां नखा बा बेफोरनो बुङो भिलेज येस लामाखौथ' आरो मा बुंनो जोंनि सार फेरेंगाया मा खालामनो सानखोथाय बेखौ एसे मोजां बानायनानै होयोब्ला एसे मोजां जागौ रायजो राजानि सुबिदा जायो आरो मा बेखौथ' आरो बुंलायबाय थानांगौनि नङा होमबा हनै बोरैहाय फेमिलि फैदों बेसेबां खस्थ'नि गेजेरजों अबसे बेजों गावनो फैयो मोनथियो माबायदि जाना दं खमसे खम एसे फिसानो सेंसन खालामना होबाबो जायो रिपेयारिंनि नै बेसे फिसा फैदों गथ' लानानै फैदों बेसेबां खस्थ'नि गेजेरजों बे आरोखि माइखौथ' आं बिराद फसायबाय देमा देमाबा दैयाबो जि मोजांल' नै आयु बेफोरबायदि आरोखि ना लामा अबस्था नुखाबाय मा जाबावनांगौ बेफोरबायदि जोंनि बिटिसिआव दासिमबो बिदि थायोब्ला 4 बोसोर जालांबायलै सार मा खालामनांगौथाय लामाया नै बेफोरबायदि आरोखि ना फैयै फैयै जों सान्तिपुर होननाय बाजाराव फैबाय ओमफ्राय दा आफादनि सेंग्रा सासे लोगो मोनदों दा बियो मा मावमारदों बेखौ एसे नायनानै लानि दे हाजिरा ना मा बेफोरबायदि मावदों होनना खोनादों खिन्थु माबोरै माबायदि माथाय जोब्बाय नामा नानदब हा दखान खुलिबाय दा हा दखान खुलिदों नामा नोंनि दखाना सोरनि हा हा ए हाजिरा नामा मा बेसनिमोनलाय आफादनिमोन बेबो सासे आफादनि सोद्रोममोन नै दा दखानाव नै ओरैबो सासे आफादनिनो बावहाय आफादनि गोजा हाजिरा मावजोबदों बेसेराफोर मिस्ट्रि बिदि मावना जानो गोनां जादों सरकारनिफ्राय जेबो गैखा दा बेटसा मा बेटसनिमोनलाय 35 बेटसनि
म्यानमार ट्रेनार नोंहालाय नोंहा सिभिल ए बिसोर माबा हेड मिस्ट्रिया सोर नोंनो दा हा ए नोंनो दा हेड मिस्ट्रिया नोंनो दा आच्छा ए लेबार बायदि थेवबो सोलोंगासिनो दं दा आफादनिमोन सासे बियो